Untuk biar gerang sakit. Ang moनसे कुइसन सोंनि नोंबो इनसाल्ट खालामना आंखौ जालायबाय नामा दे गिदिर नागिरलाय गावा बांसिनानो क'क्राझारावसो दं खोमा खोन्थाबाय एम्बुलेन्सआ अरखोमोरो सैमा नोंथांमोना जोंहा बाबाखौ दा गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ फुंबिलियावनो गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आंनि महिदारि चेनेलाव ओमफ्राय दा आङो सिखारनानै बिदिनो दै सरबाय ओमफ्राय ना आजि उदै सुखांबाय ओमफ्राय ना आङो दा साहा फुदुंगासिनो आरोना गेसावसो ओमफ्राय जोंहा हासबेन्डआ मालाय बेसेबा माबा सिबगासिनो जोंहा सेस्लाखौ जोंहा हासबेन्डआसो सिबो आरोना गुबुनफोरनिया माबोरै मिथिया जोंहा जेखि जाया जोंहा हासबेन्डआसो सिबो नोंथांमोना नाहरलाय हाग्राबो फुबाय दं हाथायबो हुदो लोगोसेनो सिस्लाबो सिबगासिनो आरोना हासबेन्डआ जोंहा दे मोजां सिब माने मालाबाबो फुङाव ब्लग बानायनायानो जाया इदिनो खामानियाव गासिबो मुखुब थाजोबो नालाय ओमफ्राय ना दा फुङाव संगोन जोंहा नै बेयाव खनासेयावनो फल ओरै थायना दंमोन आरोना ओमफ्राय फलखौ जोंहा बाबाया खानानै होबाय नै फला बोथिसे थायनानै दंखायो अमा बेदरजों जाबा जा गोथाव जाखागौमोन ओमफ्राय नै इखौबो मैयानिखौबो ओइनो ओइ हिग्रु नैयाव फानफिफ्लि बारदो आरोना ओमफ्राय नै हासबेन्डआ खनग्रोबाय ओमफ्राय मैयानिदो दिनैनिदो बोथिसे जासिगोन आरो ओमफ्राय दायो आङो कलेजाव एगजाम दं नालाय एगजामाव थांखांनानै फैनानै सकनिफ्राय नाफोर एसे लाबोफानोसै ओमफ्राय इखौ जासिगोन आरो ओमफ्राय ना जोंहा हासबेन्डखौ मावा होनबाय थायोना जोंहा फुङाव खिन्थु सेस्लाखौ एसे सिबो आरो गावनो सिबखायो मालाय नै हासिब गोलाव बानायना लाखादो बिदिनो साफा मोनफा मावलायबा खुसि जायो आरो हिनजावफोरा ना नै लोगोफोर केमेरामेना जोंहा गैया नालाय आंनो संख्रि लाल साहासो लोङो जोंहा फुङाव गाइखेर साहा लोङा ओमफ्राय ना संख्रि एसे ओमफ्राय सिनि होनोसै जाहाना गेसबाबो गोसोमहाय अरदाबाव मानि जानो नालाय जायोहाय जोंफोरना गोसोमबाबो गोफाबाबो मोनजाबानो जायो नै मोस्रोम हाबबाय थानायनि प्लास्टिकजोंनो होना दोनदोहाय आं हाब्बा जाबाय माइरंबो सुनोसै ओंखामखौ दायो संफैसिगोन ओमफ्राय मा हायो ओंख्रिबो फलखौनो संना गालांसै आङो बेबो ओइ गुंग्राय खतम दै जागोन जायाखै साब्रालाय दसे माबाबो दैया थैथाय दै थैलाय नामा जा गाइखेर साहा लोङो आरोना सब लाल साहा ना मा होनो दा बिसोरहा दाउना आदार होया होनदो हो दाउना आदार होया होनदो लोगोफोर दाउनो आदार हैनि दाउआ उखैना दं आरो हरसे मानि मोनजायाखैना आं नै सेस्लाखौ सिबजुनो मोनबावाखैसो लेंहरब्रबलाय माने सैथानदार लोगोफोरा नायनो लुगैयोना भिडिअ बानायनो दाउ माखा वा दे थाइसेयावनो ना इस्रा नांगौ माबा खेबलायलाया होमबाना दे खैथा दं दा साला लोंनांगौ खोमा मासे साला लोंनि खोमा रोदा सिथेरफिनायाव जाजाबाय रोदा सिथेरफिनायानो नुवाखै मा प्लेट लाना फैदो मोनसेलाय आलुआ मोनजोबना दं आलु ख्रि जाजोबना दं सं ओइ सोरनोबा नांगौबा फैसा हर अनलाइन हरगोन दे नामा अनलाइन हरो नामा अनलाइन डिलिभारि केस अन डिलिभारि जानो नागिरदों होनदो आरोना मानो आलौ होनो बानलुसो होन होननानै ओमफ्राय जोंनि एरियायाव आलौसो होनो आरोना आलौ बमब्रा खना खनला बानलु होनो फानलौ होनो आलौ मेरेंगि होनो गावबा गाव दस्रा आरोना ओमफ्राय
गोबाङानो होनो बर' मेजर लालायनानैनो मानो आलौखौनो माबा बानलुखौनो आलौ होनो नोंगो गुबै मुङा आलौनि आलौ नङा बानलुसो खोमा ओमफ्राय आरो जोंनि एरियायाव आलौसो गोजा होनो जोंनि एरियायाव बेखौ आलौ सिब्रन बसो आलौ बमब्रासो होनो बिनि मुङाबो गोबां इदिनो सोरबा आलौ सिब्रनो सोरबा आलौ मा होनो इदि राव सोलायनायखौ रावसा होनो माने गुबै रावा बांसिनानो क'क्राझारावसो दं खोमा ओमफ्राय जोंनि एरियायाव इदि गुबै रावखौ बारा होननाय जायो बरिया जाखादोंनि ओमफ्राय इ आलौखौ जासिगोन बिबारा बारनायल'सो आलौआ इयाव दंबावो नामा साइजखा ओमफ्राय ना नोंनि खेबखौ नायनो मोनाखैना समायना इ कालारखौ बेसेबां मोजां मोनखायो आङो पार्पल ना मा कालारमोन आलौआ इयाव दंखायो नै ओइ नै मुदुफोर माबायाव गुदियाव दं नै जाला दंग्रा आलौ होनो जोंनिथिंखौ आलौ फिसा मिथिबाय ना मा होनथारना मा होनो होनदों मा होनो आलौ फिसाद्राय नङा जाला आलौ होनो जाला आलौ जाला आलौ होनो सोरनिथिं मा होनो एखौ मिथिदा बुजिया जोंना नेपाल पिप्लेयावनो होखायो हरियाव खांनाया ओंखाम गोजांजों जा इखो अरस'नानै बरिया जाखायो ना बयबो आलौखायो आरो आलौ बमब्रा आलौ फिसा दा नैयावनो मैगं फोबावनोसैसो ओरै गोलावै ना मा होनो मा मैगं नांगौ मुला लाइ लाफा ओमफ्राय दुन्दिया सबखौनो फोगोन मा बुस्थु लोगोफोर ओंखाम जानबाय ओमफ्राय ना एसे बोरायबाय नालाय नैनि माबाया लुज जाबाय आरो तारा ओंखायनो बख'नानै ओरैनो संबायहाय ओमफ्राय जोंहा इखौ अरदाबावबो होयो नालाय गोसोम मैगं सायग्रा माखाया जोंहा फलदो ना गोरानदो संनो नागिरो ओमफ्राय नोंथांमोना जोंहा बाबाखौ दा इखौनो नायनो नागिरबाय थादों नै मैगं सायगासिनो लाजिनो बाबाया थासिमलि फैदो थासिमलि रुनाय मा होनदो ini tasimli labdiयाव नै जोंनि थासिमलिखौ इफोरबायदि फानो दाथ' रायना लाखिदो गिदिरखौ नागिरलाय गिदिर बारा बेसे 20 थाखा दे माबार जानोसै kok jangan nasa deh, jangan aja. Saya gila, kudu nang cong. Sertifikat tuh. Tangan sigang. Atur pondok kanto. Nungto kolos tambah dong. Kamu rada kuna zai nama zai. Jangan deh, kamu naik motor nana. Nungto kolos tambah dong. Nungto birak gerang zagen. Ang moनसे कुइसन सोंनि. नों बै इनसाल्ट खालामना आंखौ जालायबाय नामा? दे, नों आं मोनसे कुइसन सोंनि कुइसनखौ खोन्थानोबा? मा कुइसन? दावराव आं ओंखामखौ आं संगोन दे. मा कुइसन? जोंनि आङो न'गंथाम. गंसेयाव सना दङ. गंसेयाव हिरा दङ. बे गंसेयाव मा होनो सिख्ला खाथाम दङ. एम्बुलेन्सआ माबे गंसे न'खौ खोमोरफैग्रोगोन? सनानिख्रुइ हिराया माने दामिकनिसिन ओंखायनो हिराखौ खोमोरग्रोगोन ओमफ्राय सिख्ला साथाम होनदों ना सिख्ला साथाम न' गंसेयाव सिख्लाफोराथ' जेनेबा समायना मारबा बिसोरो फुस्लायनानैबाबो एम्बुलेन्सखौ लिंहरगोन आरो
ओमफ्राय इसोरखौबो खोमोरग्रोनोबो हानाय आंगि सोर होबथानाय सोर होबथानाय बेफोरबायदि होननानै मा सोर खोथानाय नोंनो सोंबाय नालाय आं खोन्थाबाय एम्बुलेन्सआ अर खोमोरो सैमा एम्बुलेन्सआ अर खोमोरो नोंनि सोंनायानो गैया लाब गैया कलेज थांबाबो लाब गैया मा दोन दोन खानसि गुरुसिना थाबाय फाय दोन फाय थांदो दोन रोखाया दोन थांनांला फायदो फाय फैफिनदो थांनांला रोंथ्रा खामानि गैथ्रा